माथो सनासै हेलौ जाम्बा गोख्रै फैलाय जोंनाव मा जाखो जाम्बि जल्दि र' आं थांगासिनो जाम्बि जाम्बि औ आं बेवहाय दं हाबफै सिङाव मा जाखो जाम्बि मानो थिलिंहरनाय र' दसे दाउनाव खोन्थागोन आं ओके हर आं लोमनि साखाखौ है मा एसां खेबप्रिलै बोरो बिस्कुटफोरालाय नोंसा नोमफाया बायना हरनायखाय बेयाव नङा सिङाव है मा खिजानाय सिख्लालै बेलाय साहाया लोंदो जाम्बा दे खोन्थादो मानो लिंहरनाय मिथिया नामा नों भेलेन्टाइन दे फैबाय थानायखौ मा गिफ्ट होनो नों आंनोलाय मा नांगौ नोंनोलाय गासै दंखायोदा नोंनालाय एसेबां माजों आरो गिफ्ट बिबावदों नोंनाथ' बिदिनोल'खा मायबा बुंबा मायबा उल्थासोखा जेबो होनाया आङो फैसायानो गैया आंनाव खालिखासो नाङा दे आंनो जेबो खोनासं जाम्बा आं मोनसे खोथा सानदों मा भेलेन्टाइन दे खालि मालाय गासैबो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफोरानो बहाबा पार्क रेस्टुरेन्ट हटेलफोराव जरा जरा गिदिंहैयो जाहैयो थाङो बाट जों बै दिनखालि बेफोरबायदि गिदिंनो थाङा आं मोननैसो हाबाफारि मावहोनो सानदों आच्छा मेडाम देलाय बुंलाय मा हाबाफारि गिबियावनो जों भेलेन्टाइन दे खालि फुङावनो बाथौ थानसालियाव थांगोन नैथियावनो जाबाय ट्री प्लान्टेसन दंफां फुलि गायगोन बुजिदोंना जाम्बा बुजिदों फाग्लिसो जाबाय नामालै येस मेडाम नों जोबोर मोजां खोथाखौनो सानदों जागोन जाम्बि आं नोंनि साननायखौ जाफुंहोगोन प्रमिस प्रमिस मोनफैबाय महाराजा रागा जोंनालै जाम्बि मोनफैदांलाय आइ लाभ इउ जाम्बि बुरखायनो दाना जा नों आंखौ सरिलै सरि आइ एम रियेलि भेरि सरि एप'ल'जि एक्सेप्टेड थौ खुलुमनोसै थेंक इउ लै जाम्बि थौ खुलुमसै
Ansulapa Jiuni giri obong lauri lua thari Kangiri nangna nanggiri Hong thali Rola jambi. Nung mama berbedu. था बॉयफ्रेंड मोननो हाथों होनना बोर बिबाय आरो Tiang gede basi memba. नै नोंखौ Ada le. Mulai mana bidumu? I love you जाम्बा I love you so much र जाम्बा दंफां फुलियालाय बोरो Oh my god. Ro, satu jambi. Ang lana fani deh. Nei, labu beng. वाव जि मोजां थौ बिखौ थानसालियावनो दोनहैनोसै Thau. Jambi. Bे दंफाङानो जोंनि मोजां मोनलायनायनि नेरसोन. बे दंफां बायदिनो जोंनि मोजां मोनलायनाया अरायसम थांना थाथों. Dari re Happy Valentine Day, Jambi. Oh my god Thank you Jamba thank you so much Never mention Jambi. I love you so much. Mwah. Thank you, Jambi. Give me your hand, Jambi. I love you so much, Jambi. Love. जेरै लिरनो मोजां खोनानोबो जोबोद मोजां बेवहाय दं मुलुगनि गासैबो गोजोननाय बेखौ धोन सम्पत्ति गोरिब धोनि जेजोंबो रुजुजाया So if you are in relationship never command to him or her love him or her with your true heart खुलुमबाय फ्रेन्ड्स नोंथांमोना बे जोंनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो अन्नानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइबखौथ' खालामनो दाबावसै Yes guys साबस्क्राइबखौथ' खालामनो दाबावखादे लोगोसे घन्टिखौ सौना हो गोजोन्थों